फिन सासे बर' बिमाया नखर गारनानै खारदों। नंगौ, आथिखालाव बर'नि हाबा जाखानाय आइजोनि खारनाया मोनसे जाफ्लेबाय थानाय जाथाय। बेफोरबायदि जाफ्लेबाय थानाय जाथायखौ गोबां सुबुंफ्रा गोरलै लादों। बेनि सायाव जेबो राहा लानायखौ नुनो मोनाखै। नाथाय सानफा एफा बेबायदि जाथायजों बर'नि आलो गोजोन नखरफोरा गंफा गंफा सिलिंखार जालांगासिनो, बेनि रावबो खौरां लायाखै। बेबायदिनो चिराङाव फिन सानै गथ' गोनांखा आइजोआ गुबुनजों खारखुमालांदों। जाथायानो जादों चिरां जिल्लानि सिङाव थानाय बामोनगाव दुथापुर 1 नं थालिरबारि गामियाव। फिसाइ थख्ला बसुमतारीनि बिसि प्रिति एबा दैमु इस्लारिया खारनानै दं। फिसाया मिथिहोनाय बायदिब्ला खारनाय प्रिति इस्लारिया सोरबा सिनाय मोनै रं नाम्बारजों खारदों। नखराव जेबो दावराव दावसि गैयाब्लाबो रं नाम्बारजों खारदों होननानै फोरमायदों दुखुथिया फिसाइ थख्ला बसुमतारीया। बिसि खारनानै थख्ला बसुमतारीनि आलो गोजोन नखर संसारा दा गोजोन गैयै जानानै दं। दुखुथिया फिसाइ आरो अन्थाव बाथाव फिसा सानैया आलाय सिलाय जानानै दं। न'आव फैफिनगोनखौ मिजिंथिनानै दुखुथिया फिसाइ थख्ला बसुमतारीया खौरां बिजोंनि गेजेरजों बिसिखौ थाबैनो फैफिननो थाखाय खावलायहरदों। बेबायदिनो गामिनि गावबुरा महेन नार्जारियाबो फैफिननानै फिन आलो गोजोनै रायजो जाफैफिननो खावलायदों खारनाय प्रिति इस्लारिखौ। लोगोसे बहाबाफोर नुयोब्ला 6000933235 आरो 7896919671 जानबुं अनजिमायाव फोरमायहरनो खावलायदों दुखुथिया फिसाइ थख्ला बसुमतारीया। माने आंनि हिन्जावा दाख्लै ओइदिनखालि समबार मोननो, समबाराव ओमफ्राय माने मोनायाव सुनिबाराव थांखादों मानसिया ओजोंनिफ्राय, ओमफ्राय रुबिबारावबो दंमोन जाहैदों मोनायाव हराव। ओमफ्राय बिनिफ्राय समबार फुङाव मानसिया फैदों गथ'खौ गारनानै। दाना बिमाया सोंदोंमोननो बबाव थांनो होननानै, ओमफ्राय दाना होनदों जाहैदों गाव आङो सोरनिबा फैसा बख'हैनो सोनानै हरनाय दं होननानै फैदों जाहैदों बिमाया। दा बे खोथाखौ बुंदों आरो। ओमफ्राय दाना बिदि फैनाय लोगो लोगोनो बिसोर आंनो खिथाहराखिसैना। ओमफ्राय बिनि गेजेरजों आङो बेलासियाव बिदिनो 3:30 5:00सोआव मानो आंनि मबाइलखौ हमा होननायाव थिग बुबाय थानायाव हमदों खनसे। ओमफ्राय हमनायाव होनदों आरो गाव होननायालाय बेनो होनदों, खारनायनि खोथाखौ बुङाखैना, जायखिया आं न'आव दंफैयो होनना बुंदों। ओमफ्राय न'आव दंफैयो आसरित मोनबाय आङो। ओमफ्राय लोगो लोगो आं आइनाव हरबाय, बिसिनि आइनाव। दाना आइया होनबाय दैमुआ गैयाथ' फैयाखिसै, जोंनि मबाइलखौ हमानो जाबाय आरो। दाना हमा नालाय दाना थिग बुबावबाय आं बेनाव। ओमफ्राय बिसोर सानैजों हौवाजों गावजों थांदों ना मादों आंथ' मोनथिया, जायखिया थांनायनि राव खोनाबाय आङो। हौवानिबो राव खोनाबाय, बिनिबो हमबावनायाव। ओमफ्राय दाना बिनि उनाव मबाइलखौ गाव सुइस अफ खालामना लाबाय आरो। बिदि जादों। दा बियो थांनाया जायखिया रं नाम्बारजों थांदों। आं दाउट दङ आरो मानसिफ्रा मोनथियो। जायखिया आंथ' न'आवबो थायाना, आं खामानि मावनानैसो जायो गैजायै हिसाबै। जायखिया आंनो मोनबा नांफिनगौ आरोना, बेल'। दा खोथा समबारनिफ्राय थांदों, जेनेबा खारबाय जेनेबा समबारनिफ्रायबा सानथामसो जाहैबाय दिनै बिस्थिबार। न'आवथ' जेबो दावराव दावसि गैया। जेनेबा खोथा आं नङा, रायजोफ्रा मिथिगोन आंथ' बिदेशआव थानाय। फननि खोथा एखमबा समाव बिजि मोनबाय थायो, आं होनोमोन आरोना मानो बिदि होननानै। मबाइला गंसे ना गंनै होननायाव गंसेल' सिमाबो होनो, मबाइलाथ' दङ गंनै दं। मबाइल गिदिर नांगौ होननायखायनो मास मोनसेनि सिगां आं होनदोंमोन नों मबाइल नांगौबालाय लादो। रागा जोंबाय थायो नों फनबो हमा। दाना बिनिफ्राय मबाइला गंनै जाबाय। दाना गंसे सिमखौ आंजों रायज्लायग्रा दफा बे वाट्सएप गावसोर गेलेबाय थायो, अनलाइन मोनबाय थायो आं। ओमफ्राय दाना सोंदों आं मबाइलखौलाय माथो एफा अनलाइन थाबाय थायो नोंनालाय होननायाव होनदों आरो आं उमुकनो हरो उमुकनो होननानै थगायबाय थायो आरो बिदि। ओमफ्राय गावनि फट'खौ आं बिहरदों, बे मोनसे फट'खौल' गाव हरखादों आंनो। आं मबाइलाव बिदोंमोन, नोंनाव वाट्सएप गेलेयो आंनो फट'खौ नायनो लुबैदों, गोबाव जाबाय होननानै। बेनोसै आरो। फनजों जगाजग दङ दा? फनजों माने दिनैसो जगाजग दङ। खारनायनिफ्राय दिनैसिम जेनेबा दहाय फुङाव आरोना, आं बुनानै टेस्टिं नायनायदोंसोलै होननानै नायनायाव रिंदों। ओमफ्राय रिंबाय थाबाय, ओमफ्राय हमा। ओमफ्राय उनाव मेसेज हरबाय आं मानो बिदि जाखो, आं दुखुयैनो दङ होननानै। ओमफ्राय हगारदों आरो बेयाव। दा साबेसे फिसा दं आरो मा? गथ'आ सानै दङ। माने गिदिराथ' बिमायाव थाखायोमोन आरोना, ओमफ्राय गथ' उन्दैया बावनो थाफैखायोमोन। ओमफ्राय बेखौसो दोननानै गाव माने गथ'खौ लांफायाखिसै आरोना खारनायाव। दा माबायदि सोलिदों न'खरा थांनानै, नोंनि हिनजाव थांनानै? दा न'खराथ' बिसोरथ' जेनेबा गथ'फ्रा दा बिदिनो दुखु गोसोखाङो। उन्दैया, गिदिराथ' गोसोखांखाया नालाय उन्दैया। सोरबाफोर नुयोबा मा खावलायहरगोन? आं माने सोरबाफोर नुयोबा अननानै हमनानै दोन, आं हिनजावखौ नांफिनगौ। मोजांबाबो गाज्रिबाबो आंथ' निमाहा होगोन ना। नोंथांनि नाम्बारखौ खोन्थाहरलाय रायजो राजाखौ। आंनि मबाइल नाम्बारा जाहैबाय 6000933235 6000933235। अननानै बे नाम्बारफ्राव कन्टेक्ट खालायहर, सोरबाफोर हमनानै दोनोबा। आङो बिनि नामा दैमु
इस्लारि ओमफ्राय मोनसेया प्रेटि इस्लारिबो मोननै खातनि दङ बेना प्रेटिबो दङ ओमफ्राय दैमु इस्लारिबो लिरो आरो आसल डकुमेन्ट्सआव मा लिरदों आसल डकुमेन्ट्सआ बियो बांसिन प्रेटि इस्लारि लिरो बेंकफ्राव प्रेटि इस्लारिखौ लिरो बियो उसुबिदा जानायखौथ' जों जेबो खबर गैया दासिमबो न'खराव उसुबिदा खालामनाय बिहाव बिखुनजो बा फिसायजों बियो दावराव दावसि गैया न'खरनि अबस्थाफोरखौ लानानै फिसाया गुबुन जायगायावहाय न'खर खुंनो थाखाय बेबायदि खामि होयो गावनो गाव हारसिङैल' बे न'खराव थायो आरो न'खराव दावराव दावसि जानाय नांलाय खमलाय खालामथावथाव न'खराव रावबो गैया बेहा सानै गथ' दं सासेखौ बिबैनायाव फोरोंनो दोनहैखानाय ओमफ्राय सासेया गावजोंनो थायो उन्दैया दा बेखौ बियो खोनानाय बायदिब्ला बे उन्दै गथ'खौ लानानै बिबैनायाव दोननानै गावनि गोसो बायदि बबे फारसे लामाजों थांखो जों बेखौ मिथिया जोंनि नुनायाव आसले बिहा न'खराव दावराव जाथावथाव जेबो सम्भाबनाबो गैया आरो जों खोनाफेराखैबो दा गामियाव माबायदि आखु दिन्थियोमोन गामियावथ' गाज्रि आखुखौ दिन्थिया सिगांनिफ्राय जों नुबोनाय बायदिब्लाथ' मोजाङानोमोन ओमफ्राय दिनै गाबोन मबाइलनि गेजेरजों मानसिनि सभाब चरित्रआ सोलायलाङो बेफोरनि गेजेरजों माबा मोनसे रं नाम्बारनि सन्देह दं होननानै जों सान्दों आरो दा बेनि गेजेरजोंनो बियो गावनि गोसो जानाय बायदि सोरजों थांखो बेखौबो जों सथिक बुंनो हाया आं मिथिनो मोननाय बायदिब्ला गावनि असे फिसायनिफ्राय आं सोंदोंमोन मैयाबो बे थांफानाय हौवाया हारसाना बर' बियादैया बुंबाय मिथिया मानो होननानै बुङोब्ला बिनियावहाय गोबां हौवाफोरजों बियो रायज्लायो एखन सोर सासेजों थांखो बिनि बिथं खबरखौ आं खिन्थानो रोंनाय नङा होननानै बियादैया बुंदों आरो दा बेखिनिल' जोंनि नुनायावहाय खुनु दावराव दावसि गैया ओमफ्राय जोंनि दिनै बर'फोरनि गेजेराव बा धोरोम खान्थिखौ लानानै जेखि जाया मानो मेरिट जाखानाय सासे हौवा आरो हिन्जावनि गेजेराव डाइभर्सनि जेबो माने गैया खिन्थु दिनै बियो जोंनि ख्रिस्ट समाजनि मानसि हिसाबै जिखि गाज्रि समस्यानो जाया मानो न'खराव डाइभर्सखौ जोंनि बे ख्रिस्ट समाजनि संबिधानाव खालामनो मोना आरो गैयाबो बेनिखायनो जुदि भुल क्रमे बियो थांफ्लांबायदोंब्लाबो फैफिनगोन बेखौ जों आसा खालामदों आरो सिगाङाव जेरैबायदि सुखि न'खर खुंदोंमोन बेबायदिनो सुखि न'खर खुंफिनगोन गावनि गथ'फोरनि फारसे सिन्था धारा खालामनायनि गेजेरजों फैफिनगोनखौ जों आसा खालामदों শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে যি সকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্টৰলৈ গৈ আসাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব নতুবা play.google.com/store/apps/websiteৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে ধন্যবাদ